हाय फ्रेंड्स, गिबियावनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं खावलायनाय थाबाय। जुदि नोंथाङा जोबजासिम नायलाङाबा गोरोन्थि जागोन आरो मा खालामनांगौ जेबो बुजिनाय नङा। होनबा लोगोफोर गोसो होनानै नायदो। गिबियाव गावनि मबाइलनि सेटिंआव लांदो आरो एबा फनाव लांदो। बेयाव लांनायनि उनाव बयनावबो मोनसे अप्शन थायो सफ्टवेयर इनफरमेशन आरो बिनि सिङाव बिल नाम्बार मोनगोन। बेखौ 7 बार थुनानै होबाय था। बेयाव 7 बार थुनानै होनायनि उनाव मा जागोन? डेभेलपार अप्शन अन जागोन। बिनि उनाव बेक लाबोफिनदो। दानिया गाहायथाराव नुनो मोनगोन डेभेलपार अप्शन। होनब्ला बेखौ थुनानै होदो आरो अन खालामदो। बेयाव मोनसे सेटिंखौ नागिरदो जायनि मुङा OME आनलक। दानिया बे OME आनलकखौ अन खालामना होदो। बे सेटिंखौ अन खालामनायनि मुलाम्फाया मा आं उनाव खोन्थागोन। बेखौ अन खालामनायनि उनाव मा खालामनांगौ? गावनि कल डायलाराव लांनानै डायल खालामदो। नाथाय बियो आंनिल'। नोंनि थाखाय मा जागोन आं बेखौ उनाव खोन्थागोन। बेयाव आं डायल खालामबाय *8080#। नोंनि मबाइलाव बे क'डआ खामानि होनाय नङा। जेरै आं बे क'डखौ डायल खालामब्ला बेयाव सिम कार्ड चेन्ज नटिफायारनि मोनसे एक्सटेनसन सेटिंखौ अपेन जानाय नुनो मोनगोन। नोंनि मबाइलाव बे सेटिंआ माबोरै फैगोन बेखौ आं खोन्थागोन। बिनि थाखाय नों मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन एबा सिम कार्ड सेटिं एक्सटेन्ड डाउनलड खालामनांगोन। बिनि लिंकखौ भिडिअनि जोबनायाव आं होगोन। अब्ला लोगोफोर, बिनि मुलाम्फाया जाबाय जुदि नोंनि मबाइला गोमायोब्ला एबा खावजायोब्ला आरो सोरबा नोंनि मबाइलाव गुबुन सिम सोयोब्ला नोंनि सिमाव बै सिमनिफ्राय अट'मेटिक मोनसे मेसेज फैगोन। जाय मेसेज नाम्बारखौ नों बेयाव सोनानै लागोन। बे नाम्बारा नोंनि मबाइलनि लकेसन आरो बै सिमनि मबाइल नाम्बारा मा खोन्थाना होगोन। जेब्ला नोंनि सिमा एक्टिभ जायोब्ला आरोबाव सफैनोब्ला मेसेज फैगोन। बुजिबायना लोगोफोर? दानिया जों OME आनलकखौ मानो अपेन खालामनामोन? जेरै जों 7 बार थुनानै होदों। बेनि बागैबो आं सिगां खोन्थादोंमोन। अब्ला नों बेखौ बुजिना लादो। नोंनि गोमानाय मबाइलखौ माबोरै मोनफिनगोन? बिनि थाखाय नों बेयाव नाम आरो मबाइल नाम्बार सोनानै हो जायखौ नों न'आव दोनदों। बेयाव सोखांनायनि उनाव माखासे सेटिं खालामबावनांगौ। बे सेटिंखौ गोजौनि मोनथाम दटआव थुनानै होब्लानो मोनगोन। अब्ला बेखौ थुनानै होदो। सिगां सेटिंआ लकेसन सेन्डिं टाइम इन्टारप्रेट। अब्ला नों बेखौ 5 मिनिटआव लाखि। गुबुन मोनसे सेटिं नाम्बार टु श' द एप्स। बेयाव नों क'ड बानायना लानांगोन। जेरै आं बानायना लादों *8080#। बेयाव नों बेबायदि क'ड बानायना ला। बिनि उनाव अके खालामना होदो। अब्ला लोगोफोर बे क'डखौ बेनिखायनो बे सेटिंखौ डाउनलड खालामनायनि उनाव नुनो मोननाय नङा। बे क'डखौ होब्लासो बे सेटिंआ अन जागोन एबा अपेन जागोन। अब्ला सिखावआ बे क'डखौ नुनो मोननाय नङा आरो डिलिटबो खालामनो हानाय नङा। नाथाय नों साननो हागौ डिलिट खालामनो हायो होननानै। जेरै मबाइलखौ फरमेट खालामनानैनो डिलिट खालामनो हागोन। नाथाय आं सिगाङाव OME आनलकखौ 7 बार थुनानै अन खालामदोंमोन। बेनिखायनो बेखौ फरमेट खालामब्लाबो डिलिट हानाय नङा। दानिया नों बेयाव एडमिनिस्ट्रेसन पारमिसनखौ अन खालामना होदो आरो बेयाव नों मोनसे पासवार्ड बानायना ला। होमब्ला आं पासवार्ड खालामना लाबाय। बिनि उनाव बेक खालामदो एप्लिकेसनखौ आरो बेयाव मोनसे SMS खौ सेन्ड खालामगोन। जेरै टेस्ट नुगोन। बेयाव थुनानै हो आरो बे आदबा एबा खामानिया जादोंना जायाखै टेस्ट नायनो हागोन। अब्ला गोजौआव मोनसे मेसेज नुबाय। नोंनि मबाइलाव सिम नटिफायारा एक्टिभ जाबाय। जेब्ला सिम सोलायगोन नोंनि मबाइलाव अब्ला नोंनो इनफरमेसन एबा खोन्थाना होगोन बे सिमखौ सोदों होननानै। दानिया बियो खामानि होबाय। जोबनायाव जेब्ला बेखौ सेभ खालामगोन, सेभ खालामनायनि सिगां बेयाव माखासे इनफरमेसन आरो क'ड होनाय दङ। बेखौ फरायना नाय। मा क'डखौ सेन्ड खालामनानै मा खालामनो हायो। जेब्ला नोंनि मबाइला गोमायो नों नोंनि मबाइलखौ ब्लकबो खालामनो हायो, स्क्रिन लकबो खालामनो हायो, गासैबो खालामनो हायो। बिनि उनाव जेब्ला बे सेटिंखौ सेभ खालामगोन गासैबो गोमाजोबगोन। जेब्ला बे सेटिंखौ आरोबाव क'ड डायल खालामगोन होनब्लासो फैफिनगोन। जुदि बेखौ बायखांनायनि उनाव नों डिलिट खालामफिननो सानदोंब्ला गिबियाव नों सिकिउरिटि सेटिंआव लांनानै मबाइलनि एडमिनिस्ट्रेसन पारमिसनखौ बन्द खालामना हो एप्सखौ। बिनि उनाव एप्स मेनेजार सेटिंआव लांनानै बे एप्सखौ नागिरनानै बेखौ डिलिट खालाम। बिनि लिंकआ गोजौआव फैबाय। बेखौ नों डाउनलड खालामनानै बाहायनो हागोन। अब्ला लोगोफोर आं आसा खालामो बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।